Hello everyone, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासिबोखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर। जोंना दिनै रिलि दं लोगोफोर। रिलि माने 15 आगस्टआव गासिनिबो न'खराव फिरफिला बिरहोनांगौनि मोनसे जों रिलि लानाय जादोंमोन आरो लोगोफोर। दा दिनै जों रिलि खालामगोन। ओमफ्राय नैबेहाय हायर फिल्ड खाथिनिफ्राय जोङो स्टार्ट जागोन आरो मोजां आखिथारदों नायनो हागोन। फैगासिनो दासो जाजेनदों फैगासिनो आरो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। बरिया आखिखाबाय नै। बेयावनो 15 आगस्टआव जागोन लोगोफोर। नायनो हागोन नोंसोरो फिल्डआ बेयावनो फिल्डनि खाथियाव दंजोबो जों दा जमा जाजोब्बाय आरो दसे उनाव मानसि जमा जाजोबबानो ओंखारलांसिगोन जोङो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय गासिबो जाहाथे नुनायनि। दा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। 15 आगस्टनि रिलिज जासिगोन ओंखारलांसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय दा भिडिअखौ। रिलिया स्टार्ट जानो नागिरबाय। Pondok Agustus ini start जानो नागिरबाय जोंना रिलिया नायलांसिगोन नोंसोरो। स्टार्ट जाबाय जोंना रिलिया दायो नायलांबाय थादो लोगोफोर। दायो नै बहुत मानसि नै रिलिया एकदम बानायदों बानायनाया ओमफ्राय Koinaguri मोनसै लोगोफोर कोइनागुरि मोनहां जाबाय नै कोइनागुरि स्कुलावसिम थांगोन ना फोथारसिम थांगोन जों नालाय जों हारसिं गोजाया फैगाबा जों दा फैगासिनो आरोना लाइनखौनो बारसिगोन जाबाय थांनानै सराइखेलासिम गेलांगोन नै
सराइकेला थांसिगोन एबा थाराइबारि जों लांसिगोन आरो ओरैनो मन्दागुरि स्कुल सराइकेलायाव दं दा सराइकेलायाव थांसिगोन आरोना नै लाइन जाजोब्बाय खुस्रा गैया फैसानि मुख'नाय गैया जमा लानाय माइगाव हरदों लासै बिल बिबाय Wow, 15 Agustनि फार्स्ट रिलि होग्रोबाय बाइक रिलि आरोना जों दा सराइकेलाखौ बारबोबाय आरो धिरबिलजों थांगोन नायगाव जानानै दान्दिया ना मोजां दिनै वन्दे मातरम एसे आजादिनि एसे बेरायनांगौ बयबो दा फैगासिनो नायलायबाय थादों लोगोफोर नायबाय था जों बबेसिम बोरै थांगोन दा धिरबिल नायगावजों दा मेन हाइरडजों दावखोगासिनो आरो ओमफ्राय धिरबिल लामाजों थांगोन जोङो धिरबिलनिफ्राय दा बबेसिम सहैगोन दा सहैग्रोनोसै सहैबासो मिन्थिगोन आरो नायलांदों मानसिया एसे बुरजा जादों आवगायगालांजोब्बाय सिगां नायलांबाय था